गगामुग हालामनि दानि सोलिफु गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि आफादगिरि महरै खामानि मावनाय मुस्रि मिथिंगा बसुमतारिया दिनै हरखाबै जिउ गोमायो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग हालामनि सुतियापारा गामिनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला एक्स बेएलटिनि बारग' कामान्डार मुस्रि जटिल बसुमतारिनि फिसाज्ला मुस्रि मिथिंगा बसुमतारिया दिनै फुंनि समाव हरखाबै जिउ गोमायो। बिथाङा दानि सोलिफु गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि आफादगिरि महरै खामानि मावबोगासिनो दंमोन। मिथिंगानि बिफा मुस्रि जटिल बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला बेहा उन्दैनिफ्रायनो मोनसे बेराम दंखायोमोन होनना फोरमायदों, जेराव दिनै फुंनि समाव सियाराव जिरायनायनिफ्राय गोग्लैनानै हरखाबै जिउ गोमायो। बिथांनि हरखाबै जिउ गोमानायखौ खौरां मोननानै धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि शिबराम बसुमतारी, गगामुग दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मनुज बसुमतारी, गगामुग बर' थुनलाइयारि आफादनि नेहाथारि मुस्रि बिहुराम बसुमतारी आरो दखरानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथि सोद्रोमा बिथांमोना खौरां लाफैनायजों लोगोसे बिथांनि हरखाबै जिउ गोमानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। दानिया फै मिथिंगानि बिफा जटिल बसुमतारी आरो बिथांनि रुंसारि जानायाव नुजाथिफैनाय बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। आच्छा, दिनै नैबे गगामुग दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव थानाय सुतियापारा गामिनिनो नैहाय मिथिंगा बसुमतारी फंबाय बिथांनि हरखाबै जिउ गोमानायाव जोङो गगामुग दखरा एबसुनिफ्राय जोङो खौरां लानो फैदों आरो बिथाङा मिथिंगा बसुमतारिया आथिखालनि बर' थुनलाइयारि बर' फरायसा आफादनिनो आफादगिरिमोन, दायो सोलिफुबाय थादोंमोन। बिथांनि हरखाब सोरगोआरि जानायखौ खबर मोननानै जोङो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खबर लाफैदों आरो जोङो गगामुग दखरा एबसुनि जानानै जोङो गोथौयै माने बिथांनिसिम माने हरखाब माने जिउ गोमानायखौ जोङो माने गोथौयै दुखु फोरमायहरदों। बिथाङाथ' ओरैनो मा जानानै जिउ गोमादों बेखौ जोंबो हथात मिथिदियासै। देहाफ्राव माबा मोनसे उसुख दंमोन होननानै जोङो मिथिदों आरो सिगांनिफ्राय गथ'आ एसे दुरबलथायाव नुबाय थादोंमोन आरो जोङो दा दिनै फुंनि समावनो बिथाङा सोरनिबा न'खराव जिरायथ'नाय समावनो हरखाबै सियारनिफ्राय गोग्लैनानैनो माने जिउ गोमादों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो। गोरबोनिफ्राय गुरै हामलायहरनाय जासिहरनाय थाबाय। जोंनि गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जोंहा मिथिंगा बसुमतारी आंनिनो लोगोमोन। बिथाङा दा गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि आफादगिरि जाफुबाय थानाय दानि सोलिफुनि बिथाङा आफादगिरिमोन। बे समावनो बिथाङा हरखाबै दिनै फुंनि समाव बिथाङा रुंसारि जायो, बेखौ मोननानै जोङो खौरां लाफैदों। बिथांनि न'खराव जोङो दायो दंफैयो। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव जोङो गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा 6थि सेमिस्टार बे गगामुग सुबुनस्रि फरायसालिमायाव फरायगासिनो दंमोन। दा बेखिनिखौनो आं बुंहरनाय जायो। दिनै आंनि फिसाला मिथिंगा बसुमतारी फुंनि 8 बाजियाव रुंसारि जालांबाय। बेहा माने उन्दैनिफ्रायनो मोनसे बिराद गिदिर बेमार दंखायोमोन। चेन्नाइआव आं खननै लांदों बेखौ अपेन हार्ट सार्जारि खालामहैदोंमोन आरो बेनिफ्राय डाक्टार बुंनाय मथे बांद्राय मोजाङै साक्सेस खालामनो हायाखै। होमबाबो डाक्टारफोरा बुंहरदोंमोन माने मानसिया थांना थागोन होननानै ट्रिटमेन्टखौ जिखिनि मेडिसिन हरदों बेखौ जाबाय था। होमबाबो चेन्नाइआव खननै जादों, ओमफ्राय गुवाहाटियावबो खननै जादों आरोखि। दाख्लैसो मास मोनसे सिगाङाव गुवाहाटियाव एसे न'आव आंथ' गैयामोन बारु, आं काश्मीरावसो दंमोन। बेनिफ्राय गोब्राब जानायखाय गुवाहाटियाव सप्तासे ना मा ट्रिटमेन्ट खालामना फैदों। थिग थागैनो दंमोन मानसिया, दुरबल। बेनिफ्राय गामाखालि बादिनो दिनैबो फुङावनो सिखारनानै जुथा लंपेन्ट गाननानै ओंखाम बिदोंमोन बे न'आव। ओंखाम मोनथ'वाखैमोन, बिदा लाहानाव दसे जिरायहैदोंमोन। जिरायनायावनो अकस्मात गोलैदों आरो सियारनिफ्राय गोलैनानै गैखालाबो।